दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथौ आफादगिरि लोगोसे बारगा MLA रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुङै दोननाय जादों। मैया आसाम सरकारनि गिबि मन्त्रि BTR सुक्तिनि one of the most important, most major activity close to BTR सिमा बारायनाय जादों। दा बे फोसावनायखौ लानानैबो जिहेतु बिभिन्न बिथिंनिफ्राय रिएक्सन बायदिसिना फैनो हागौ बेखौ माबोरै जों रिएक्सनफोर जायोबा माबोरै बोस्रांगोन गासैबो बाथ्राखौ सावरायलायनानै सिद्धान्त लानो गोनां दं। बेनिखायनो एबारनि दुलाराय बर' फरायसा आफादगिरि सेन्ट्रेल कमिटिनि बेफोरखौनो माबाया कनफारेन्सआ मोजाङै मोजां जालांथों बेखौ जों गासैबो नाजालायनो बिनि साक्सेसनि सायावनो जोंनि भबिष्यत बेखौ BTRनि मोजां जानाय गाज्रिनि भबिष्यतआबो निर्भर खालामगोन। बेनिखायनो आं खावलायदों दिनैबो नुजाथिनाय गासैबो रायजो राजा आइ आफा फरायसा नोंथांमोन लोगोसे बर'नि गासैबो गौथुमफ्रा जाहाथे नैबे कनफारेन्सआव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानानै बेखौ साक्सेस खालामनायनि गेजेरजों बर'फोरनि जि जेंना BTRनि जि बाखि दफाफोर दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों ज' खौसे जानानै जाहाथे सिद्धान्त होनो हायो मोनसे इउनाइटेड फर्स हिसाबै खामानि मावनो हायो बेनि थाखाय खावलायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि एबारनि कनफारेन्सआ मोजाङै मोजां जालांथों बेखौ बाथ्रा बुंनानै दिनैनि रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुङै लाखिनाय बे फाइनाल सार्टिफिकेटखौ होनाय जादों। फैनो नागिरखायाखैमोन बे माबा जितेन जाया गावखौ आरो बे माबा जोलुर दङ लामा दङ बन्दसो ओइलाय ओइथिं
Ile.